रायजोफोर बै डायनामिक लिडारफ्रा दिनैनि दिनाव मा फाग्ला फाग्ला सुक्ति लाबोखो माने बेखौसो बिराद साननो गोनां जाबाय दिनैनि दिनाव। दा बिथांमोना दिनै जेनाखि बिटिआर सुक्ति बिथांमोना बे बिटिआर सुक्तियानो जाहैबाय नाम सोलायनायनिसो सुक्तिमोन नामा साननांसिगोन रायजोफोर नङा होमबा। दिनै बिथांमोना नाम सोलायनायावनो दिनै बिथांमोना जोबनानै थांबाय भेलिडिटिफ्रा नङा होमबा रायजोफोर जोबना थाङाखै होमबा। दिनै बिथांमोनहा बिटिसिखौ बिटिआर नाम सोलायबाय नङा होमबा। दिनै मा मोनखो रायजोफोर दावदै गला नंगौना नङा दे। दिनै बिटिआर नाम दोननायनि उनाव मोनफ्रोमबो बिटिसिनि दफाफ्रा मानो लाना थांजाखो बिदिबा बे थगायनाय सुक्ति नङा रायजोफोर। आरो दिनै बिथांमोनहा रुपसि एयारपर्टखौ माने गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि नामाव माने नाम दोननो नागिरदों नङा होमबा रायजोफोर। दिनै बेबो जाफुंगोन ना जाफुङा माने उननि खोथा। दा खावलायदोंसो रायजोफोर नङा होमबा। दा लोगोफोर दिनैनि दिनाव जुदि नाम सोलायनानैनो नाम मोननानैनो बर'नि जेंनाफ्रा जोबजोब्बायब्ला मानोथो नांबावगौ। नामखौनो सोलायग्लुंजोबदो, क'क्राझारखौबो प्रमद बर' दोनलाजोबदो, ओरै बायदिसिनाफोरखौबो जा जाय मा सोलायनांगौ सोलायलाजोबदो। सेस बर'नि समस्याया जोब्बाय नङा होमबा। दा दिनैहाय आसामखौबो प्रमद बर' दोनसै होनब्ला मा जागोन रायजोफोर। आसामखौ जुदि प्रमद बर' दोनोब्ला बिटिसिखौ आसाम सरकारनो हगारनांगोन होनब्ला बिथाङा दिनै माने बै नामनि थाखाय दिनै बिटिसिखौबो दिनै फानगोन रायजोफोर हगारगोन। जेबायदि अबस्था नुबाय दिनै नङा होमबा रायजोफोर। दिनै बिथांमोनहा नाम दोननायावनो सेस थांबाय नङा होमबा। आरो गावजों गाव बाख्नायलायनायावनो बै पार्लामेन्टफ्रावबो दिनै टाइमफ्रानो बिथांमोना सर्ट जायो रायजोफोर। बिदिबालाय हारिनि थाखाय मा मोजां खोथा बुंनो हानो, दफानि फारसे मा खोथा बुंनो हानो रायजोफोर नङा होमबा। दा सिन्था खालामनांगौ गोनां खोथाया बेसो नङा होमबा। दा दिनै नाम सोलायनानैनो जुदि गासिबो जुदि समाधान जाबायब्ला गैला जोब्बाय। मानोथो इलेक्सन बिबावनांगौ, मानोथो रायजो राजाफोरखौ नेक्स्टआव थगायबावनांगौ रायजोफोर नङा होमबा। जोब्बाय बै एनडिएफबिनि जेंनायाबो जोब्बाय, बिटिआर दफाफ्राबो मावफुंजोब्बाय नामनि बेलायाव नङा होमबा रायजोफोर। दा ओरैबायदि अबस्था रायजोफोर दिनैनि दिनाव बिथांमोना बेखौनो बुंबा बिराद दुखु मोनो, रागा जोङो नङा होमबा। खिन्थु दिनै बर' रायजो बर' हारिखौ बबे लामाजों बिथांमोना लांदों रायजो राजाफ्राखि एसेब्लाबो मोनथिया होनलायबे नङा होमबा। बै समाव प्रमद बन्दु बिथाङा हेमन्त बिश्व शर्माखौ जोंनि बिटिसिआव गोलाव माने दालां बानायनानै लाबोदोंमोन रायजोफोर नङा होमबा। दा बिथाङा दिनै हाबफैदों, हाबनानै दिनै बिथांमोनहा सारा बिटिसिनि हुलु हुला गासिबो लाना थांबाय। बै माइ बाख्रिखौ सिखावफ्रा स्रोद स्रोद खावनानै लानानै थांनाय बायदि बाख्रिनि माइखौ। दा दिनै थिग बिदिनो दिनै प्रमद बर'नि बिटिआरनि जेनाखि दफाफोर बा बिटिसिनि जे दफाफोर बिथाङा बै सिखावफोर माइ खावनाय बायदि दिनै खावनानै लांजोब्बाय रायजोफोर। दिनै बै बाख्रिया खालि दं, खिन्थु बै बिगोमाया नायाखै बै बाख्रियाव माइआ दंना गैला। जेब्लानाखि नायगोन अब्लासो मिथिगोन रायजोफोर नंगौना नङा। दा दिनै बिथाङा जे दालांजों फैदोंमोन बै दालांखौ मानो नांबावगौ रायजोफोर। दिनै बिथाङा मोननांगौखौ मोनलांजोबखाबाय अलरेडि। दिनै खुनु नैबेयाव गोनां बुस्थुआनो गैखाला, अब्ला बै दालांखौ मानो थांलाय फैलाय नांबावगौ, नांला रायजोफोर। दा दिनै बेखायनो उरुपदेव बिथांजों आरो हेमन्त बिश्व शर्माजों बै गाव थांलाय फैलाय खालामग्रा आरो जोंनि बे डायनामिक लिडारफोर थांलाय फैलाय खालामग्रा दालांखौ दा दिनैनि दिनाव उरुपदेव बिथाङा खरादजों हाफायसिगोन रायजोफोर। आरो हेमन्त बिश्व शर्मायाबो बिनि लोगो लोगो मानि सिखा गिदिर लानानै दानफायसिगोन जाहाथे बिसोरो थांलाय फैलाय खालामनो हाया। जिहेथु मा दंबावो जेबो गैला जोबखाबाय, आरो बेयाव माबा मोनसे लांफैनांगौ जेबो गैला रायजोफोर। दा बेफोर सल'खौ नोंथांमोना एसेब्लाबो गोसो होनानै
बा सिन्था खालामनानै नाय रायजोफोर एसेब्लाबो माने नलेज मोनगोन। दा लोगोफोर दिनै बिथांमोना नाम सोलायनाय नङा होमबा नाम सोलायनायखौ लानानै गुरुत्थ' खालामबाय जेबो नङा मोजांसो माने जारिमिनारि नाम थायो नङा होमबा हिस्ट्रियाव लिरजागोन नङा होमब्ला दा बेजों लोगोसे नाम सोलायनायजों लोगोसे जोंनि जेंनाफ्रा जुदि सुस्रांजायोब्ला लाब दंमोन नंगौना नङा आरो दिनैहाय नाम सोलायनायजों लोगोसे माबा मोनसे जुदि गोदान जुदि पावार जुदि फैयोमोनब्ला बेयावबो लाब दंमोन रायजोफोर नंगौना नङा दिनै नामल' दोननानै मा जानोब्रा रायजोफोर जेबो गैया दिनै मालाया बानायबाय एयारपर्ट मालाया दोनबाय गुबुन मुं बोरै जानो नङा होमबा रायजोफोर दिनै जाय बिथांमोना बानायदों बै बिथांमोनासो बै नामखौ दोननो हायो नंगौना नङा रायजोफोर दिनै जाय बिफाया गावनि गथ'खौ जोनोम होयो नङा होमबा रायजोफोर बै बिफायासो गथ'नि नामखौ दोननो हायो नङा होमबा बेसे एक्सेप्ट जायो नङा होमबा लोगोफोर दिनै मालायनि गथ'खौ मालाया नाम दोनलाबायबा बे खामानियाव जागोन नामा रायजोफोर जाया जेबो माने लाब गैया माने मालायनि गथ'खौ मालायनि नाम दोनलाबायनानै जेबो लाब गैया रायजोफोर माने लससो दङ गैला लोगोफोर सेस आरो दिनै बिथांमोनहा मा मावबावनो नङा होमबा दिनै बड'लेण्ड इसुनि खोथा दंमोन बेबो बिथांमोननि थाखाय दिनै जोबजोब्बाय हारिनि जेंनानि सोमोन्दै सावरायनांगौ दंमोन बेबो दिनै जोबजोब्बाय दिनैनि दिनाव लंकायाव थांबा राबन जायो बे खोथाखौ दिनै बयबो मिथिगौ रायजोफोर नङा होमबा दिनै लंकायाव थांनानै राजा जानानै दिनै बिथांमोना दिनै जेंनाखौनो बावजोब्बाय होमबा बिथांमोनखौ दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बोरै फोथायबावनो रायजोफोर नङा होमबा दा गुबै साननो गोनां खोथाया दिनै बेसो दा दिनै बै समाव जेब्लानाखि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि एमपिमोन नङा होमबा बै समाव बिथाङा पार्लामेन्टआव हारसिङैनो सोमावग्लुंनो हायोमोन बेफोरखौ दाबो इउटुबफ्राव नायबा नुयो दा दिनैनि जेनाखि एमपि जोंनि बर'नि नङा होमबा दिनै बिथांमोनहा मानो गोहो गोलोन्दां जाखो बिथांमोना दिनै एमपि पावार मोनलायनानै सोरखौ गिनांगौ जाखो रायजोफोर नङा होमबा दिनै जोंनि हारिनि जेंनानि फारसे बिथांमोना बुंदो बै पार्लामेन्टआव नाथाय दिनै मानो थाखाय बुंनो हाया गुबै जाहोना बिसोर रायजोफोर नङा होमबा दिनै बिथांमोनाव पावारा दंमोनब्लाथ' दिनै बिथांमोना बुंगौमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोनाव पावारा गैया दा दिनै बिथांमोननि पावारखौ दिनै हेमेन्त बिश्व शर्मायासो माने थफ्लायाव खाथबनानै दोनदों रायजोफोर दा जिहेथु दिनै नैबे समाव बे अबस्थाया जागासिनो दं दा दिनैनि दिनाव बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजा आइ आफानो जोंनो बैफोर साफ्रोमबो माने सिन्था खालामनो रोंनांसिगोन बैफोर माने रसगल्ला माने डायनामिक लिडारफोरखौ जोंनो मानो नांबावगौ रायजोफोर जिहेथु बै बिथांमोना जोंनि हारिनि फारसे खुनु मावनो होननानै बिथांमोना खुगा सिखाला खुनु हारिनि जेंनाफोरनि फारसे बिथांमोना बुंनो हाला बिदिब्ला बिथांमोनखौ मानो नांबावगौ फैगोन समफोराव बेखायनो बर' रायजो राजा आइ आफाफ्रा सिन्था खालामनानै दा बिथांमोनखौ अराय समनि थाखाय माने बिदाय होआगौ माने जोंनि बर' हारिनि जेंनाया माब्लाबाबो समाधान जाया रायजोफोर आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफाफ्रा बे बिटिसिखौ बासायनांगौनि गिलिर बिबानखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रानो दिनै खर'आव रुजुननांसिगोन रायजोफोर आरो बेजों लोगोसे बै साननायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जों फैगोन समफ्राव जोङो गासिबो रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ हान्जाखौनो माने लैहोर लैहोर मदद होनानै माने मोनसे गोजोन थासारि लाबोनो थाखाय बिथांखौ जाहाथे देरहाहोयो बेखौसो आं रायजो राजा आइ आफाफोरखौ खावलायलायबाय लोगोफोर दिनैबो